खन्थाइनि मुं राव गोमायो आंहा। खन्थाइ सुजुगिरि आरो आवरायगिरि बिस्वजित बसुमतारी। आं थांनाय लामाजों बिबो थाबायो। माब्लाबा लामा सामायाव लोगो मोनोब्ला राव गोमायो आंहा। मानोबा मिथिस्लाबा बुजिस्लाबा। लाजिगुसु मोखाङा दिग सोलायो बबेथिंबा। मिथिगौना मिथिया बेबा, बुजिदोंना बुजियाखै बेबा। आंनि बेबायदि आव फावखौ, आंनि बेबायदि आखुखौ। सिमां बायदि मोनो माब्लाबा, साननाय मिजिंफ्रा लाथिख'निफ्राय जागायजेना। माब्लाबानो अखाफोर सौहैबाय। नाथाय आंनि रावा दासिमबो बबा बायदि जानांबाय। माब्लाबा लोगो मोनोब्ला फोरमायगोन बे लामायावनो। सोलायस्लु बुब्लि। लासै लासै सुरबोनाय आगाना दिनै माबेनोबा दलद थाफैदों। मोलेले थाइनै मेगननि नोजोरा बारुरु गोसोजों बिरफालांदों। आंबोथ' फैयाखैमोन बेबायदि फिथाइ थायगोन होनना। मोनाबिलिया मिनिनायजों जंखायलांदों आंखौ। दा आं दं बे हर गेजेरनि अखाफोरनि सोरांजों मिनिस्लु मिनिस्लु गोरबोनि दुखुखौ बन्दकआव दोननानै नैबे समाव। गोजोन्थों।